ओइ। हेलौ रायजोफोर, दिनैहाय नै गोदान भिडिअजों लोगोसे लोगो मोनफिनबावलायबाय। आं भिडिअफोरखौ बानायबाय थानाय जायाखै, मानोना एबारावहाय इण्डियाजों पाकिस्तानजों दावहा जागासिनो दं। बयनिबो नोजोरा बेयावल' थाङो, बेनिखायनो आं भिडिअ लाबोनाय जायाखै। ओमफ्राय दिनैहाय गामियावहाय हाबा दं आरो दा हाबानि खामानि मावगासिनो दङ। बेखौ नोंथांमोननो एसे देखायनायसै ना मा होनो रायजोफोर? नोंथांमोना नायलांबाय थादो गोबावजों खनसे भिडिअ लाबोनायखौ। गारियाबो जाथि जाथि जाजोब्बायलै, एकदम फरेननि बायदि नै। मोजां मोजां हाजोनि औवा। मा? हाबानि गेट बेबायदि जाबाय नै। गेटना औवा गथानि, बेनो जाहैबाय हौवा गोदाननि न'। दा स्क्रिन खोंबाय आरो हाय हाय फानि भिडिअ। सेस रायजोफोर, गाबोन हाबा दङमोन। हाबानि थाखाय बो रेडि खालामदोंमोनलै। बे ओंखाम दोनग्रामोन, ओमफ्राय नैबे ओंखाम हटेलमोन आरो दिनैहाय बोखारनो गोनां जाफिनबाय। माने दैज्लां बोथोरनि हाबा जाहैबाय, दा अखायाबो थिग गैया, दा हौरै लांनो गोनां जाबाय नै, उफाय गैया। सेस ओंखाम हटेलानो हा आदैफा दै थाबाय आरो ओमफ्राय दा बोस्लायफिननो गोनां जाबाय। ओमफ्राय हाबाया गाबोननो 14 थारिखआवनो। इमारजेन्सि खामानि मावलागासिनो आरो हाबानि। ओइ हौवा गोदाना बेनो नै लास्टाव नै दा बिदि लांनांबाय नै, बुखु बुखु बोस्लायनांबाय। दामादुम मावगासिनो आरो नै। एकदम हा मोनजासै होलाय सेंग्राफोर लामाया। प्लास्टिक खोंनांसै ओंखाम हटेलखौ, नङाबा लाइफां बिलाइजोंसो होगौमोन। अखा बोथोर जाबायना। सासे बाहोनांगौमोन ओमफ्राय। गथायैनो थिखोना लाबोखाबाय नै। बे जावनाङामोन रानो। जाबाय दे, दुब्लिनि माबानो जाखाबाय। हिनजाव गोदान जालायना नायजानो बायोनो हनै। थांबायसो। खारबायसो हनै, खिबु खिबु थाबाय फाखानाया खारबायसो हनै हिनजाव गोदान ना जोंनिया। हिनजाव गोदान ना गिनानैसो खारदों हनै, उसुं उसुंसो खारदिंबायबा हिनजाव गोदानानो। गाबोनलाय मैथो गनो नागिरदों नै, खारनानै गगोन दे। उसुं उसुं खारदिंगासिनो दं हनै। ओइ ओइ, आंनि हाबाया हाबाया दिनै जाफुंबाय, आंनि गोसोआ खुसिजों। सेन्ट्रेलासो होनजायो। मा नांगौ नोंनोलाय? बानलु नांगौ? खारग्राया दासो एसे मोजां नै, सामब्राम गुफुर जिगासिनो गावनि हाबानि। दोंसे मेथाइ खनदे। आंनि हाबाया होननानै दोंसे मेथाइ खननाय। हाबानि गयबो जाबाय, ओमफ्राय दा नै देरायाबो गोदान रेडि जाबाय आरो ओंखाम जाग्रा हटेल। माने अखा बोथोर नालाय, अखा बोथोर नङाबा लाइफां बिलाइजोंसो बानायगौमोन सायना माराखौ, आरो ओंखाम जाग्राखौबो थालिरनि। मा होनो बेखौ थालिर बिगुर ना थालिर फस्ला ना मा होनो, गोदो जेरै जायोमोन जोङो बिदिसो बानायगौमोन आरो। दा रेडि जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना दि हिनजाव गोदाना खारबाय टाइटेल नुनानैहाय खारगुदों नामासो सानदों नामा? बिदि नङा, केमेराखौ लाजिनानैसो खारदों। बेनोसै रायजो राजा। नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बाय बाय।